जा बाबाया 1960 आरो ना गाइस एक्चुअली बोराय जाबाय जोंना बाबाया आंनि मेन थाराथ' माबासो आं अनुमान 66 66 माबायाव 50ल'सो दं बो 60ल'सो ना दा बोराय पेन्सन मोनगोननो दा जों थाबायबाय लामा लामा दा नैबाव दङ बाबानि भटार कार्ड पेन कार्ड आधार कार्ड ओमफ्राय फैसा सापागुरि टाउन मोनफैबाय गाइस 70 इयार्सआव जों बिफा मिथिबाय रावबो हाया ओमफ्राय माबा आयं बेराय मोदैया ओमफ्राय 80 देन्जार जोंना जाथिखौनो देन्जार गिदिर गिदिरखा बेखौनोथ' माबादों दासो ओहो दासो बेखौनो बिनि थाखाय लिभिंलि खालामदों So everyone, welcome back to my channel. बहुत गोबाव उनाव दिनै माने खावब्ला नुजाफैबाय आरोना मानो होनोबा आंनि न'खराव माबा मोनसे प्रब्लेम जागासिनो दा that's why जोंहा बिफानि बेंक लिंक खालामनो थांनो नागिरदों मानो होनोबा बेंक खुलिनो नागिरदों आरोना फादारनि दा जोंहा बाबाया 19 बेसेनि होनदोंमोन र' नायफिनो दे एक्सुवेलि फार्स्टआव खोन्थानि जोंहा बाबाया 1960 आरोना गाइस एक्सुवेलि बोराय जाबाय जोंना बाबाया बेनिफ्राय दा बोराय पेन्सन मोनगोननो बेनि थाखायनो माने बेंक लिंक खालामगोनां नालाय सिगाङावनो बेनि थाखाय माने जोंहा बिफाया बेंक लिंक आधार लिंक पेन कार्ड लिंक माबा मोनसे बुस्थु खालामनो होनबाथाय बानाय फैयो बेनिखायनो जबरदस्ति नारनासो लाना फैदो बाबाखौ बाबा दं जोंहा नै माने जों दा अबाव थांगोन होनोबा रौमारि थांगोन आरोना रौमारि माने आंनि गोदो फरायनाय स्कुलनि खाथियाव थांगोन रौमारि खाग्राबारि अके गाइस आं बाबानाव सोंनोसै बाबाया बेसे इयार्स जाखो बाबानि खुगानिफ्राय खोनासंना लादो गाइसना अके बाबाया बेसे इयार्स जाखो आंनि मेन थाराथ' माबासो आं अनुमान 66 माबायाव 50ल'सो दं बो 60ल'सो ना माने नैबाव लिरनाय दङ 1960 माने 1960 बा 60 जाहैखागोन ना ओमफ्राय जेनेबा 66 जाबाय आरोना माने उन्दैबा नायना लादोंना मानि थाखाय बानायदों रेकखौलाय गिदिर उन्दै खालायनो हायैसै मोनसे बानायदों दा मिथिलांजोबाय एक्सुवेलि थगायग्राखाय ओमफ्राय गोदोनि जुगाबो आरो एक्सुवेलि एसे जाम्बा जाम्बिनि जुगमोन नालाय बुंनो रोंला देट्स वाइ थांनोसै रौमारिसिम दा फिसाजों थाबायबाय लामा लामा दा नैबाव दङ बाबानि भटार कार्ड पेन कार्ड आधार कार्ड ओमफ्राय फैसा 700 ओमफ्राय दा बेजोंनो फिल आप खालामसै माने 500 लायो नालाय ओमफ्राय गारि भारा 200 लाखागोन ओरैबायदि दा फिसा जोङो जोंनि गामि एरिया बारबोबायानो होनजायो गाइस नै फिफा बेनो जोंना नैबेनो जोंनि एरिया किसान बाजारा गाइस बहायनो फिलफिलि माने टम हमनानै सापागुरिसिम थांग्रांगोन सिगाङावनो बाबाजों आंजों बेनिफ्रायसो साहा थांनांगोन साहानिफ्रायसो माने रौमारि थांग्रा मोनगोन आरो ना ओरैसो बहाय ओरै गाखोजाया ओरैसो दा फिफा गाखोनोसै नैबेनो जाबाय जोंनि किसान बाजार गाइस अके सापागुरि टाउन मोनफैबाय गाइस नै ओमफ्राय दा 40 लागोन आरोना फैसाखौ 40 ना दा जोङो थांसै ओंखारदो दा जोङो बेनिफ्राय माने रौमारि थांग्रा इयाव मोनगोन आरोना गाइस थांनोसै बिदिनो माने आरो गारि मोनसे गाखोबावनांगोन जोङो गारि एक्सट्रा दा टाउन ना बियो गाइस टाउना ओइजों थांबानो मोनबाय ओमफ्राय दा बाबाया नैबे जोंना ओमफ्राय नैबे सापागुरि बाजार गाइस एभ्रिथिं मर्निंआव बाजार जायो आरोना दा जों बाबा जाजों एक्सट्रा गारि गाखोनानै दङ बाबाया जाय गारियावबो दङ आंबो दङ आरो दारै माने थांगोन नैबे गारिया माने आदायानो जायो आरोना जोंनि न' खाथिनि ओमफ्राय बेखौनो लोगो मोनबाय नालाय लाबाय दा जों थांगासिनो आरो गोदोनिफ्रायनो माने दामफोरा थांलाय फैलाय जोबाखै लोगोफोर खमायखाला माने गोदो जितियो जों 2017 आव माने खाग्राबारि स्कुलाव ना फरायदों माने बे समावथ' लामाया ओरैबायदि गाज्रि जों माने इंलिस मेकार जोंबो मोनसे भिडिअ लादोंमोन नङा होमबा नोंथांमोनथ' नुखादों लामा गाज्रि ओरैबायदि दा लामायाथ' एसे एनै जाजोब्बाय आमथिखा खैला मैला भुटान दा गारि थांग्रा बेनिबो जालांबाय लामाफ्रा
होमबाबो माने दामफोर खारनाया एसेबो खमायाखै आरोना लोगोफोर ओरैबायदि गोदो खर' सालायलायखायोमोन हाद्रिफ्रा बालाफ्रा माने हाबोमोन दा लामा मोजां जाना ओरैबायदि मोजां मोनदों गोसोखौ दानि गथ'फोर फरायनाया एसे सुबिदा जाबाय आरोना थांलाय फैलाय थाब सहैलाय थाब फैनाय जाबाय गोदोथ' जोंनिया थाब मर्निंआवनो ओंखारबोनानै थाब आर्जेन्ट जाफैनांगौ स्कुलाव लामाया माने गाज्रिना दा साइकेलाथ' सप्तासेयाव खनथामसो गाज्रि जाखायोमोन ओरैबायदि दा ओरैबायदि आपडेटनिफ्राय आपडेट जालांबाय लामाबो जाबाय ओरै थाव दिफुबो गोदान जाबाय लामाफ्राबो एसे आपग्रेड जालांबाय होमबाबो मोनसे आपग्रेड जायाखै कि माने दामफोर खारनाया खमायाखै आरो दा लोंला होमबा माय साहखौ दा बाबाया माने नै फंबायखौ लोगो मोन्दों रमारियाव साहा लोंलानो आमाया बाबाया दा हारसिं लोंबाय दखाना खुलिथ'वाखै दा बावनो दसे वेट खालामबाय गरमाव आंबो साहा लोंनो बादोंलै गाइस रमारि एरिया सफैबाय दखानदारिया दासो खुलिदों इमान गोबाव नेबाय जोंखौ दखानदारिया जा गोबाव नेबाय होनदों बिसोरो औ सिनायाखै फन हरनायालाय फन हरदोंमोन आं जा गोबाव नेबाय जोंखौ जोंनो एडभान्स फैदों दखानाव 8टायावनो सफैदों जों दा जों डेन्जार जोंहा फुङावनो सिखारो जोंहा मर्निंआवनो सिखारो ना बेनिखायनो सिबग्रोसिगोन एसे मोजां बानायगासिनो नै बे जाबाय नै ओमफ्राय आरो बेनो मिशन कमप्लिट जाबाय लोगोफोर ओमफ्राय 500 बुरजा लाब थांसिगोनलाय दखाननि आखायाव न' 500 बाजिसो जायो ओमफ्राय उसुबिदा नामा माबा दा नै गोदो उन्दैयावसो आं फैबाय थायोमोन ना आदानि दखानाव एकदम बिदा जाजों फैबाय थाथारोमोन हेलाबा आदाया बाजैखौ लाथाराखैमोन नङा होमबा ना लाखानायमोन लायाखैमोन ना बेसेबां जाखो बाजैमोननि गोसोथोलायनो माने गोसोथोलायनोथ' हाबा जादों 2013 आव होमबा जों बिनि सिगां फैमोन ना आदा ओमफ्राय जों फैनायाबो गोदो बिनि सिगां उन फैबाय थायोमोन ना उन्दैयाव बिदिनो जों लोगोथारमोन ना फुरा आंबो खिथु फैबायमोन आरो आङो हादोरा खारावदों फरायनो थांनाय दा बाव जिरक्स खालामबाय पेन कार्ड आधार कार्ड ओमफ्राय बाजैयाबो हेफाजाब होबाय आदाखौ माने बेफोरबायदिसो हासबेन्ड वाइफ जालायनांगौ नामा अके गाइस ओमफ्राय जोंना खामानिया जोब्बाय जोङो दा थांनोसै ओइयाव गारि नेफिनसै बिफाया ओमफ्राय ओरैजाय जोंना नै आखि मानो मिथिखायो नाखै बाबाया जोंना बाबाया नाम लिरनो रोङा नालाय फिंगार होखायो नालाय मोननै दंबावो लागा मोनसे नैबाव मिशन कमप्लिट बाबा थांनो मोनसिगोन दंबावो नै मोनसे दंबावो नै बबाव बे साइडआव मोनसे ओमफ्राय ओरै साइडआव मोनसे बरिया गुड बय बेटा नोंसै नामा फटक ना फट' लाबोखादों फट' गांनै फट' लाबोखादों र' नायनि फट' गारै मोजां मोनो मा गांनैखाने सेंग्रा खानै हेन्डसाम 70 इयार्सआव जों बिफा मिथिया रावबो हाया ओमफ्राय माबा आयं बेराय मोदैया ओमफ्राय 80 डेन्जार जोंना जाथिखौनो डेन्जार गिदिरखा बेखौनोथ' माबादों दासो ओहो दासो बेखौनो बिनि थाखाय लिभिंलि खालामदों 10 बोसोर लस जाबायथ' आरो माने नैबे ओमफ्राय दा नैबाव 1960 नुदोंना माने गोदो खमायनानै लानायसोनो जोंनाबा आइया दासो ओमफ्राय 50 बोसोर माबा 40 इयार्स बिदिसो थाङो नालाय बिदि आरो दा नै जाजोब्बाय जोंना गासिबो माने जोंना गामिना माबा मोनसे जाबाथाय ओरैबायदि माबायो लेट खोन्थाफैयो दा जोंना खामानिया जोब्बाय गाइस दा गारिनि एसे सिगां थांगारबाय जोंना ओइलाय आं गोदो फरायनाय स्कुला बैयावनो आरोना लोगोफोर माने खाथियावनोसै बारा गोजान गैला माने
नैबे मोनसे पुलिसनि माबा वेल होथेनाय नुदोंना बहायनो आरोना ओमफ्राय दा जेनेबा जोंहा माने आनैनि फिसालानि दखान नैबे माने बाबानि बिनानावनि फिसालानि दखान नैबे ओमफ्राय दसे नुजाफैबाय फाल्तु लास लालाय ओमफ्राय नैबे दसे फैदो आरोना गाइस गारि नेथावथावनो दसे नुजाफैबाय आदानि दखानाव ओमफ्राय फैदो लिंहरदो ओमफ्राय दा दिनै भिडिअ बेखिनियाव आरोना लोगोफोर अके बाय बाय बाबानि खामानियाबो जाखाबाय